बेगर बाथोनाबो जि गोथाव जाखाबाय आरोना। खान्थाल बेगर देलायबाय नै, जा गोथाव जाखाबाय आरोना लोगोफोर नै। ना थास' आथिं, खान्थाल बेगर, मैथा। दे एरनांगौ खनसे। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ, दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै दायो आङो लादों दिनै मन्दिरखौ फोसाबनो आरोना। दायो खावसेयानो फोसाबखांबाय, ओमफ्राय खावसे दंबावो आरोना। दायो फोसाबगासिनो लोगोफोर नै। बारा भिडिअ लाबाय थानाय जायाखै, फिसाजोआबो खेंखेबाय थायो नालाय दसे दसे लानांगौ जायो फिसाजोखौबो। ओमफ्राय दसे खामानि मावनायावबो लाफा जाया नालाय, ओमफ्राय दसे दसे मबाइल होनानैबो गारब्रायलाङो आरोना आङो। गस्ला गोदान मोननायनि फुथियावनो मोसालायबाय आरोना बियो। ओमफ्राय दायो गस्लाखौ नायनोसै जोङो माबायदि सफैदों। र' खेवनानै लाग्रोनि आङो। ओमफ्राय फिसाजोनि गस्लाबो दाख्लै अर्डार खालामदोंमोन नालाय, दिनै मोनफैबाय आरोना। बिफाया स्कुलनिफ्राय लानानै फैबाय, बिफायाबो फैखाबायमोन आरोना। आंनाबो खामानि जोबनायजों बिफायाबो सफैनायजों। ओमफ्राय नै दायो फिसाजोनि गस्लाखौ नायबाय आङो, गांबा आरोना, ओरैनो गरमाव गाननो थाखाय स्पटिं बेखौनो बिहरबाय। ओमफ्राय गस्लाखौ 3 बोसोर ओमफ्राय 4 बोसोरनि बिहरदोंमोन आरोना। थेवब्लाबो माने एसेल' ग्रोब जायो आरोना, बारा हलं गलं जाबावाखै आरोना गस्लाया। 3 बोसोर 4 बोसोरनि गस्ला बिहरदों, खिन्थु मानसिया 2.5 बोसोरल'। आं सानदोंमोन गस्लाखौ 4 बोसोर 3 बोसोरनि बिहरनायखाय जा गिदिर गिदिर सफैगोन। नै गिदिरबाबो फिसाजोनो 2.5 बोसोरावनो ग्रोबसो जाबावो आरोना। एबाराव 5 बोसोरनिसो बिहरसै आङो लोगोफोर। आं बांद्राय टाइटबाबो मोजां मोना आरोना, एसे जख्लब जथब जानांगौ आरोना गस्लाफोरा। नै बेखिनियानो। नै दायो आङो फुजाबो होखांबाय आरोना, बेलासिबाय नालाय साथिबो सावखाबाय आरोना। बांद्राय मोनाबाबो जा थाम्फै जायो जोंना बेलासि टाइमाव, मा थाम्फै जाखायो आरोना। बेखायनो आङो एसे थाब होबाय आरोना फुजाखौबो। ओमफ्राय नै जा मैथा गोजाया बेल', बेखौनो जानोसै लोगोफोर जोंहा। ओमफ्राय नैबेथ' आंनि मैथा बांगाल, मैथा बांगाल। ओमफ्राय दायो जोंहा खान्थाल जानोसै आरोना, बोराया दानगासिनो। जों दाख्लै गामियाव थांबा लाबोफादोंमोन। बे जोंहा खान्थाल दाख्लै गामिनिखौ लाबोफादोंमोन थांबा। बेगरा बेगरफोरनियाव दोनथ' दोन जाबाय। दायो बाथोन जागोन। नंगौ नामा आबौ? खान्थाल बेगर बाथोन जिरग्रायाबो लांथियाथियासो खान्थाल जिरग्रायाबो। आंहा जानोसै, बानलु थबसा लालायखाबाय। जा बुरजा जाफ्रांना लाबाय आं लोगोफोर खान्थालखौ। दायो मोनानि थाखाय संबाय खांख्रिखला ओमफ्राय आलु भाजा आरोना। ओमफ्राय फारसेथिं बोराया दालिखौ संदों, नैथिं दालिखौ संदों बोराया। ओमफ्रायो नैबाहाय दङ मा होनो खारौ खान्दायजों मैदुफुल बिबारजों आरोना। खांख्रिखलाजों आलुजोंआ मोनबाय, ओमफ्राय बेखौ खांनानै डाइरेक्ट बेखौ सेरबाय आरोना लोगोफोर। नै गोखाजों गोखा। मोनखांजोब्बाय आंना ओंख्रिया, दालियाबो मोनबाय जाबाय। दायो अखानायैनि भिडिअ जालायबाय लोगोफोर। नै जि सुखांबाय आङो दासो, खनसे सुखांबाय, बाल्थिंसे सुखांबाय, आरो दा बाल्थिंसे सुबावबाय लोगोफोर। नै सुखांनानैसो भिडिअ लाबाय आरोना आङो। भिडिअ लाबाय थानो बायो बांद्राय, खामानि फैयोबाबो दफा दफाल' लायो आरोना आंना। दायो सुखांनानैसो भिडिअ लाबाय। नै लोगोफोर मुसारि सुदों, आइमोननिबो जोंहानिबो मुसारि सुस्रांदोंमोन लोगोफोर। बोथोरासो मा जायो, दान्दायाबो जायगा गैलायथारला। नै गाले गाथि जालायबाय आं, बहा लामनो बहा मानो जालायबाय। गारिखौबो बावसो दोनफैबाय नालाय, दान्दाया एनि खावसे मानि थाबाय गोजौआव, लामनो मोनासै, दान्दायानो थोलायलायासै आरोना। खावसे जा बुरजा सुखाबाय नालाय जिखौबो। सुखांजोब्बाय लामजोब्बाय ओरैबो ओरैबो बोथोरासो मा खालामगोनलाय। मुसारि सुलायलायदोंमोन आङो, बाबामोननिबो जोंनिबो मुसारि सुलायलायबाय, दख'नायाबो सुखांजोब्बाय आरोना। बोथोरासो मा खालामगोन दा। आं जि सुबा सुबा अखा हानो नागिरो, मारैबासो दिनानो। एफा बुरजा जि सुबाय, मा जागोन बे दा, जारलासो। मैया सुवाखै नालाय, मैया सानसे दुंदोंमोन, मैया जि सुयैखाय, ओमफ्राय दिनै जि सुनायखाय दोमैलायबाय आरोना। मारैबा थारलाय सयथिबो। फुला जा मोजां बारदों नै, साफानो बारथारदो आराम। बारा मोनाखैनो खोमा। खान्थाल गोमोन जानोसैलाय, मैया गोथां जाबाय, दिनै गोमोन जानोसैलाय। ओरै फै, खान्थाल जाग्राया खाथियाव फै, जिरायफै खामफ्लायाव जिरायफै। थाव बेखौ बाबानो होफै। दिनै नामा गुरै गुरै मोनलायगोन बे सिनेमा। मैया गोथां गोथां ओइ खांग्रांगोन गथ' गोमोआ नङा खोमा। खान्थाल गोमोन ओंखाम उखैनायखाय जानो लुगैदो दिनै, नङाबा जानो बायो आं खान्थाल गोमोन। आंबो जानि। खान्थाल गोमोन। मोनाखै नामा? मोनाखै नामा? मोनदोंग्रा र' र' रानगोन ना दा। मानि आंबो जानि। नों जानो रोंगौ ना? दासो जादों दा गोमोन गोमोन खान्थाल गोमोन। र' र'। गोदैथार, जाखांबाय जै खावसे जोङो। मा? जिरख'ना दोनसै बाबा, जानो मोजां जादों, बारा मोनब्रेयाखैबो मोनथाराखै, माबा ग्रोब जादों। ना थास' आथिं, खान्थाल बेगर, मैथा जागोन जोंहा दिनै। मैथा होगोन ना होआ गेन्द्रा? मा मा दङ र' नाया दंबावो ना संगासिनो। माबा होगोन, खान्थाल बेगर, थास' आथिं, मैथा ना ओंख्रिया जोंना संगासिनो बिथिं। आंबो सामब्राम गुफुर आरि देदोंमोन आरोना, देना होखांबाय, संबाय थानोसै। नैबेखौ संसै आंहा। बाव दाउ आथिं माबा माबि दं खोमा। अ थास' आथिं नै नाजों जागोन, मैथा एसे होनोसै। ओमफ्राय औ नाया गाव गोजा जानोसो हामथारबाय नै, गोलाव गोलाव जानो, मैथाजाव मैथा रोसियाव जानो हामथारबाय नै नाया। नोंहा बाव संदो, आंहा बेयाव बयलार एवनोसैलाय। नै बयलार बिबु आथिं बिगुर जानोसैलाय जोंहा फाजा, बिराद गोथाव मोनो जोंहा बेखौ जानो। एवसैलाय बेखौ आङो न' सिङाव नै। मिथिया सोरनि साथा लाबोदोंथाय, दै ओंखारलायबाय आंना, रानग्रोथोंसै एसे। पासपरन ना मा होनोमोनलाय गेन्द्रा? ओंखाम जानग्रोसै र', माइरं सुग्रोनोसै, बेदरा जागौमानि। बरिया मेजेम साख्लाव जाख्लाव जाहांबाय होननायसो जाबाय। दै होआखै, दै होनोसै। दे एरना हो खनसे। ओइ नायाबो बा जानोसैलाय जोंहा, देनजार जायो होनसिगोनलाय दा जोंहा सोरबा सोरबा। बारा जाया, मोनजाखालिल' जायो। मिरामिसबा बिदिखौनो लाखाया नालाय, बेदरबाल' लायो। ओंखामा जानबाय आंनाबो, बिथिं ओंख्रिया दै होबाय नै गोदौगासिनो, दायो रानबा नुसिगोनलाय र'। जानोसै आंनाबो एसे रानबावनांगौ। ओंखामा जाबाय। जाबाय। जा गोथाव जाखाबाय आरोना लोगोफोर नै नुनायाव माबायदि नुदोंथाय खिन्थु जि गोथाव जादों दानि साखिनायाव गुदुं गुदुंनो मोनबाय। खान्थाल बेगर देलायबाय नै बेगर फिथाइबो जानो थोआ बेगर ओंख्रिबो जानो थोआ बेगर बाथोनबो जानो थोआ। ओइ फिसा हिनजाव गोलैलां दे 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 दोखो जाथारनोसै दिनै रबिबारनि रबिबार संगोनबो जागोनबो बानायाव गैया लागाव होननायसो जाबाय। आरा सोरनि गस्लायालाय? बिमा बिफाया ओंख्रि संगासिनो फिसाया सोर सोरनि गस्ला गानना फैयो मिथिलानै बिबौनि गस्लाखौनो गाननानै फैलायबाय। बाथोन देबावनोसैनो गावहाबो लान्था जासिगोन जा सुनुआ लान्था। ओइ नों देया हे ओइ देया आलु हनै हनै गेन्द्रा हनै हनै रागा जोंनाया बिनिया देनजारसो रागाया आंखौ दे। दानदों मामिया नै आथिया दानदों खान्थाल बेगर हागोन हाबाय खान्थाल बेगरखौ। दे आंखौ देखायदो दे। मामिया नै एसे गोजानाव थानानै देखाय। नै खान्थाल बेगर बाथोन। खान्थाल बेगर बाथोन नै गिगिया नै बाबाखौ नुवाखै आंखौबो नुवाखै आंखौबो नुवाखै। वा गावखौबो लानो रोंलायबावसिगौ नै देनजारलाय सयथिबो। दा जाबाय माबेनि खान्थाल बेगर बाथोन मा बेगर बाथोन होनलायलांखो। खान्थाल बेगर हरदो मबाइला। बेगर बाथोनाबो जि गोथाव जाखाबाय आरोना लोगोफोर। खान्थाल बेगर बाथोनाबो ओंखाम सोमनायजों जानो बिराद बरिया जाबाय।